खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो खाथि गासा फोरबोनि समावनो लामानि जाब्रबथायजों सानै बर' सुबुंनि जिउ खहा गंसे मटर साइकेल आरो गंसे साखा खब्रै गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायावनो सानै बर' सुबुङा थैनो गोनां जादों। जिउ खोमानांनाय बर' सुबुंनि मुङा फारियै राजिब दैमारि आरो बसन्त बसुमतारी। सनितपुरनि आसाम अरुणाचल सिमायाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया मटर साइकेल आरो गंसे साखा खब्रै गारिनि गेजेराव गोख्रों सौग्रावलायनायनि जाहोनावनो बिथांमोनहा जिउ खोमानो गोनां जादों। बरभुमखा गामिनि आइजोफोरा प्रमद बर'नि हेंथा खुद्रिनाय खनले खनले थगायजाबाय थानायनि अजद बरभुमखा गामिनि आइजोफोर जायफोर बिथांमोनहा बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव जिनाहारि खालामजादोंमोन बिथांमोनहा सोरखारजों खनले खनले थगायजानायनि अजद होदों। बिथांमोनहा फोरमायथिदों दि आन्सलिक एबसु गामिनि मेम्बार आरो प्राइमारिनिफ्राय गेस्ट हाउसाव लानानै थांनाय जादोंमोन जेराव प्रमद बर'खौ लोगो हमनानै सावरायनायबो जादोंमन। बेयाव प्रमद बर' बिथाङा बुंथिदोंमोन नखराव साख्रि मावथावथाव फिसाफोर दंब्ला साख्रि होनाय जागोन, हा गैयाब्ला हा होनाय जागोन आरो खथाब्रै न' लुनानै होनाय जागोन होननानै खोथा होदोंमोन। नाथाय दिनैसिमबो जेबो खौरां गैया होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। गेजेराव इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रतिभा बिथाङाबो नुजाथिफैदोंमोन। बिथाङाबो नखर नखर हाबदोंमोन आरो फोरमान बिलाइफोरखौबो नायजोबलांदोंमोन। नाथाय दिनैसिमबो जेबो खौरां गैया होननानै फोरमायथिदों। बावैसो सान सिगां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा क'क्राझाराव फैनाय सानावबो अरुणोदयनि चेक होगोन होननानै इउपिपिएलनि मेम्बारा लानानै थांदोंमोन। नाथाय बेयावबो जेबो गैया। मिटिंआव लिंलांनायनि उनाव जेबो सिनायथिबो होआखै, खालि मिटिंआवल' जिरायहोदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। आरो प्रमद बर' दैदेननाय सोरखारजों बेबायदिनो जावले जावले थगायजानायखौ लानानैबो बोराबनायखौ दिन्थिदों आइजोफोरा। बड'लेण्ड सोमावसारनाय समाव जिनाहारि खालामजानाय आइजोफोरा फोरमायथिबावनाय बादिब्ला सिगांनि समफोरावबो लेखा हैयोब्ला लेखाफोरखौ हरफिनखायोसोमोन, जेबो होखायामोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। थांनाय बिपिएफ सोरखारनि समाव मोननाय न' जायखौ दा लुगासिनो दं बे न'खौबो गावसोर लुनाय बायदि 3,000 राङै लांदों। फ्राय गासैनिफ्रायबो रांखौ लांदों, नाथाय न'नि थाखाय मुङा सोरनाबा फैदों सोरनियाबा फैयाखै होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो जायफोरनिया मुं फैदोंमोन बिसोरनि मादाव खायफानि मुंखौबो दाननानै होनायनि अजद होदों आरो गले गले थगायबाय थानायखौ लानानै खुद्रिनायखौ फोरमायथिदों बिथांमोनहा। नोंथांनाव आधार कार्ड दं नामा? जुदि दं, नोंथाङाबो सांग्रां जा, नङाबा नोंथांनि बेंक एकाउन्टआबो लाथिख' जानो हागौ। अनलाइननि गेजेरजों रां खावग्राफोरा नों आं सरासनस्रा सुबुंफोर सानस्लाबनो हायै बायदि गुबुन गुबुन आदब खायदा बाहायनानै रांखौ लुथिदों। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि बेंक एकाउन्टनि रांखौ रैखाथियै लाखिनो गोसो दंब्ला नैबेफोरखौ खालामनानै ला। नोंथाङा आधार कार्डनि बाय'मेट्रिक डाटाखौ लक खालामनानै ला। आधार इनेबल पेमेन्ट सिस्टेमखौ डिसेबल खालामनानै ला, मानोना बेखौ डिसेबल खालामनानै लायाब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय रां दिहुनोब्लाबो नोंथांनाव अटिपि बा मेसेजबो फैनाय नङा। बेनि अनगायैबो आधार कार्डखौ लक खालामनानै ला। बेफोरखौ UIDAI नि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नङाब्ला स्मार्टफनाव थानाय आधार एपआव थांनानै लक खालामनानै लानो हागोन। सांग्रांथि फोसावनाय बायदिब्ला अनलाइननि गेजेरजों रां खावग्रा दुथांफोरा गुबुन गुबुन आदब खायदा बाहायनानै रां खावगासिनो दङ। फोरमायथिनाय बायदिब्ला दुथांफोरा गिबियाव फट'कपि गला, हटेल बायदिफोरनिफ्राय आधार कार्डनि नाम्बारखौ लायो। बेनि उनाव आधार कार्डनि बिगोमानो फन हरनानै बबेयाव बेंक एकाउन्ट दं बेखौ मिथिनानै लायो। बेनि उनाव लेन्ड रेजिस्ट्रि अफिस आरो गुबुन गुबुन सुलुंनिफ्राय नोंथांनि फिंगारप्रिन्टखौ लायो। बेनि उनाव आर्टिफिशियेल सिलिकन थामाव फिंगारप्रिन्टखौ लायो। बेबायदिनो गुबुन गुबुन आदब बाहायनायनि गेजेरजों बेंक एकाउन्टनिफ्राय रांखौ खावो। बेबायदिनो बोलि जानो गोनां जादों ज्योति रामालिंगिया बिथाङा, जाय बिथाङा सासे टेक इन्जिनियार। बिथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय सिखावफोरा बेबायदि राहानि गेजेरजों रां खावनायनि अनगायैबो गुबुन गुबुन सुबुंफोरनिफ्रायबो रां खावनाया जागासिनो दं। बेनिखायनो बेनि सायाव सांग्रां जानानै थानाया गाहाम। बिटिआरआव फोरोंगिरि साख्रिनि फोसावथाय होआलासे फोरोंगिरिनि साख्रियाव थिसननायनि अजद बिटिआरनि सोलोंथाइ बिफानाव जाख्ल'नाय जानायनि सन्देह। उदालगुरियाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा बे गेदेर अजदखौ होदों। बिटिआरनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ थिसनथाइ होनो हायैखौ लानानै खुद्रिदों टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा। बिथांमोनहा फोरमायथिदों दि प्रमद बर'आ बिसायख'थिनि सिगां सिगां मेल मिटिंफोराव खोथा होदोंमोन सानसेयावनो टेट खुंगोन आरो बे सानावनो फिथाइ फोसावगोन आरो बे सानावनो थिसनथाइबो होगोन होननानै। नाथाय दिनैसिमबो एपइन्टमेन्ट होनो हायाखै। थांनाय 30 एप्रिल 2023आव बिटिआरआव 6 शेड्युल टेट आनजाद खुंनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो बेनि सिगां बिटिआरआव एलपि आरो इउपिआव गासै 2,000नि गोबां लांदां मासि दं होननानै बिटिसिनि
सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टरा बुंथिदोंमोन। नाथाय दिनैसिमबो थिसनथाइ होआखै। प्रमद बर'आ एसआइआव गनायथि मोनोब्लानो थिसनथाइखौ होगोन होननानैल' बुंबोबाय थादों। नाथाय बेसेबां पस्टआव थिसनथाइ होगोन बेनि सोमोन्दै जेबो रोखा बुङाखै होननानै बुंथियो। लोगोसे फोरमायथिबावदों दि थांनाय 6 अक्ट'बर 2023आव 6 माहिया फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्टखौ होदों। नाथाय बेसेबांनो होदों बेनि सायाव रोखा बुङाखै। फोसावथाइ होआलासे गासै सा 915 फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ होनायखौ मिथिनो मोननाय जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। जेरावनाखि आसामाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो डक्टर रनज पेगु बिथांमोनहा जाख्ल'नाय गैयालासे साख्रिनि थिसनथाइ होगासिनो दं होननानै बुंथिदों। नाथाय बिटिआरआव जाख्ल'नाय गैयालासे थिसनथाइ होनायाथ' दोन, गुबुन लामाजोंसो थिसनथाइ होगासिनो दं होननानैबो बुंथियो बिथांमोना। आरो बेनि सायाव आरटिआइ होनाय जाबाय। थाबैनो रोखा मिथिनो मोनगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिआर सरकारा टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि सोलायै 6 माहिया आरो 1999 मायथाइनि फोरोंगिरिफोरखौ बांसिनै गोनांथि होनानै खोथाखौ बुङो। 1999 मायथाइनि फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ होनायाव बुंनो गोनां जेबो गैया। नाथाय बिथांमोनखौ फ्रेश पस्टआव थिसनथाइ होनो मोना होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो 1999 मायथाइनि फोरोंगिरिफ्रा गासै 359ल' दं। नाथाय 1999 मायथाइनि फोरोंगिरिफोरनि मुं लानानै 6 माहिया फोरोंगिरिफोरनोबो थिसनथाइ होदों होननानै अजद होयो बिथांमोना। आरो बे 6 माहिया फोरोंगिरिफोर जायफोर मेरिट लिस्टआव थालांनो गोनां जादों बिसोरनोबो जेबो फोसावथाइ होआलासे थिसनथाइखौ होदों आरो बेयाव गेदेर जाख्ल'नाय जानायनि सन्देह जानायखौ फोरमायथिदों बिथांमोनहा। फिन मानसि आरो मैदेरनि गेजेराव दावहा। चिरां जिल्ला रनिकाटा रेन्जनि दादगिरि हाथिसार 2 नं मैनागुरि गामियाव मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेरा फैनानै न' बां सिलिंखार खालामनायजों लोगोसे माइरं दैरं जानानै सिलिंखार खालामलांदों। मैदेरनि गाग्लोबनायाव रबिराम नार्जारी, लेब्रा बसुमतारी, मतिलाल आरो अजय साब्रैनि नखरा सिलिंखार खालामजादों। मैदेर गाग्लोबनाय जाथायनि सायाव रबिराम नार्जारिया फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रानि मैदेरा गामियाव फैनायखौ लानानै गामिनि रायजो राजाफोरा बायदि दामनानै मैदेरखौ होसोदोंमोन। बेयावनो मैदेरा न' फारसे फैनानै माखासे सुबुंनि नखरखौ सिफायदों। सुन्दायजों न'नि इन्जुरफोरखौ बोफायदों आरो खर'जोंबो सौख्रेबदों। बेनि अनगायैबो गुबुन सासेनि नखराव न' बां सिलिंखार खालामनायजों लोगोसे न'आव थानाय 50 किल'ग्राम माइरंखौबो जानानै सेरखाय बेरखाय खालामदों होननानै फोरमायथिदों। बेबायदिनो हाग्रानि मैदेरा गोबां खहा खालामलांदों, जायनि थाखाय जानो आरो थानो थाखायबो जेबो गैला होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनिखायनो सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायनायखौ फोरमायथिदों। हाग्रानि मैदेरनि उदखारजों न' बां खहा जानायखौ सोरखारा जाहाथे बानायनानै होफिनो बेनि थाखाय सोरखारनिसिम खावलायहरदों बिथाङा। पेलेस्टाइन आरो इजराइलनि गेजेराव जानाय दावहायाव दुखुनांथाव जाथाय। गंसे हस्पिटालाव रकेटजों गाग्लोबनायजों खेबसेयैनो 500नि गोबां सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय। गाजायाव थानाय आल आहली आरब हस्पिटालाव रकेटजों गाग्लोबनाय जाथाय जादों, जेराव 500नि गोबाङा थैनो गोनां जादों। थैनाय सुबुंफोरनि मादाव बेरामि आरो जोखोम जानायफोरनि अनगायैबो गोबां सुबुंफोरानो जिउ रैखाथिनि थाखाय देहा फाहामसालियाव दंहैयोमोन। बे समावनो रकेटजों गाग्लोबनाय जाथाया जानो मोन्दों। हामास उदखारिया अजद होनाय बायदिब्ला इजराइल हादरानो हस्पिटालनि सायाव रकेटजों गाग्लोबदों। गुबुन फारसेथिं हामास उदखारिया होनाय बे अजदखौ गनायाखै इजराइल हादरनिफ्राय। इजराइल हादरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा देहा फाहामसालियाव गाग्लोबाखै। हामास उदखारिखौनो मदद होनाय गुबुन उदखारि हान्जा इस्लामिक जिहादफोरनि रकेटजों गाग्लोबनायावसो बे थासारिया जादों होननानै फोरमायथिदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला इस्लामिक जिहाद उदखारि हान्जाया हामास उदखारि हान्जाखौ मदद होनानै इजराइल हादराव गावहरनाय रकेटआनो गोरोन्थियै गाजानिनो हस्पिटालाव गोग्लैदों होननानै फोरमायथिदों, जायजों बे दुखुनांथाव जाथाया जानो मोननायखौ मिथिहोदों। रिपर्टनि बायदिबावबा पेलेस्टाइनाव दासिम गासै सा 3500नि गोबां सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो इजराइलाव सा 1400नि गोबां सुबुङा जिउ खहा जाबाय। इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव जानाय दावहाया गिथावनानिफ्राय गिथावना महर लाबोगासिनो दं। थाद'नाय गैयालासे पेलेस्टाइन हादराव गाग्लोबदों इजराइलनिफ्राय, जायजों गोबां दाय गैयै उन्दै गथ'साफोर, आइजोफोर, बैसो जानाय सुबुंफोराबो जिउ खोमानो गोनां जाबाय। इजराइलनि बेबायदि थाद'नाय गैयै गाग्लोबनायखौ लानानै गुबुन गुबुन मुस्लिम धोरोमनि हादरफोराबो ज' जानानै सावरायदों। बेनि अनगायैबो इउएसनि प्रेसिडेन्ट जो बिडेन बिथाङाबो इजराइलाव थांनानै इजराइलनि प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमहैदों। इजराइल हादरजों मदद दंब्लाबो सरासनस्रा सुबुंफ्रा दावहानि थाखाय जाहाथे बेबायदि जिउ खोमानो गोनां जाया बेनि थाखाय खावलायहैदों।
फोरमायथिबावनाय बायदिब्ला जायनाखि इजराइल हादराबो सरासनस्रा सुबुंफोरखौ गावथारनो गोसो गैया बेनि थाखायनो जिउ रैखाथिनि थाखाय खोला फारसे थाहैनो थाखाय बुंनायबो जादोंमोन नाथाय सरासनस्रा सुबुंफोरखौ खोला फारसे थांनायनिफ्राय हामास उदखारि हानजाया होबथानानै लाखिदों जाहाथे सुबुंफोरनि गेजेराव थाखुमानानै इजराइलनि सायाव गाग्लोबनो हायो होननानैबो मिथिहोदों। गोजोन्थों खौरां बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि मानासथ शोरुमा लनकाम एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों। फुजानि थाखाय जोबोद मोजां अफार होदों मानास अट' शोरुमाव। नोंथाङाबो फुजानि थाखाय मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला मानास अट' शोरुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। नोंथाङा जुदि गोजान जायगानिबा बा मानिबा जाहोनाव शोरुमसिम फैनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लांफैनो हायाखैबा नोंथाङा जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया। मानोना मानिकपुरनि मानास अट' शोरुमा नोंथांनि थाखाय हम डिलिभारिनिबो राहा खालामनानै होदों। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन। बेफोरजों लोगोसे नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। जायखिजाया गारियाव टेंकि आबुं जाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन। फुजानि थाखाय गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथाङा थांखि दंब्ला बेनो नोंथांनि थाखाय साबसिन खाबु। नोंथाङा गोख्रैनो मानिकपुराव थानाय मानास अट' शोरुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।